Hey guys, welcome to back my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दिनैनि ब्लगा जाहैबाय आं अमानो आदार रुगोन ओमफ्राय मा होना रुगोन आदारखौ भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। आं दायो बारियाव फायदो नै थास' दङ इथिं। न'नि बारियावनो थास' दङ नै गोदान हाना लागोन थास'खौ। थास' हाखांना आं न'आव फैबाय नै थास'खौ लाबोना थिनदों आं नै ओमफ्राय दै बाथिसे थास' आथिं मोनबाय सान्दुआव दिननानै रानथुमाय लामना दोनबाय सान्दुङाव दायो थास' टुक्रा टुक्रि हाना लानोसै आरो उनाव रुनोसै बिराद गरम नै गोलोमजोब्बाय। थास'खौ हाखांबाय नै आं दा दै होनोसै इयाव बाल्थिंसे दै होबाय आङो उनाव थास'खौ सोना होनोसै। थास'खौ आङो सोना होजोब्बाय इयावहा ओमफ्राय दायो नै थास'बो होलांदो ओमफ्राय इथिं मैगं हाबाय नै सानसुनि तिता केरेला हागासिनो थास'आ माहाय रुबाय आंनियाव दा मैगं बिगुरखौ लखबना होनोसै मैगं बिगुर होयो जिंखा रङालाव माबा बिदिनो आरो आरो माहाय रब होगोन बिनि उनावहाय इयावहा माइरं होगोन आरो थास'दो माइरंदो लोगोसे होबाला माइरङा आगोलाव मोनो ओमफ्राय थास'आ माहाय गोरा गोरा थायो बिदिनो थास'खौ माहाय रबनो होनांगौ माहाय रुइहोनांगौ बिनि उनावहा माइरंखौ होगोन। बाहेराव अमानि दाना रुगासिनो न' सिङाव नै आं तिता केरेला भाजी एवगासिनो तिता केरेला भाजी थास'आ नै मोनबाय आधा आधि मोनबाय आरो नै दायो आं माइरंखौ होनोसै आरो माइरंखौ होबाय आङो मोजां एरनानै दिनबाला मोनबाय थागोन आरो हारसिंनो अर खम होनानै दा बिदिनो गोदौ होबाय थागोन अर खम होनांगोन नङाबा गोदौखावना दैया गोलैयो। दानाया जाबायना जायाखै नायहैनोसै फिसालायाबो जोंहा मोनफैबाय नै स्कुलनिफ्राय रं खालायगासिनो बिदिबा दानाखौ नायहैनोसै जादों जायाखै। दानाया मोनबाय नै मोजाङै मोनबाय नै दा बे रुनाय दानादो होगोन माबा गुन्दै लगायना होगोन आरो अमानो गोजा होआ गुन्दै लगायना होयो बिदि जाहोबाबो अमाया बिराद थाबनो देरो आरो आं बिदिनो अमा फिसिगासिनो बेफोरबायदि दाना होनानो दिनै एसेयावनो जोब्बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।